जागोन मा जागोन Hi everyone, आं दायो रौतायाव थांगासिनो दङ। जास्ट आङो ओरैनो बाइकजोंल'सो थाबायहैगोन, ओंखारनायबो नेम गैया। जास्ट ओरैनो फुजायाव माबायदि मानसि बेखौल' आङो नायहैगोन आरो दिनैनि भिडिअ'आ बेनो जागोन। स' बिदिब्ला नायलांबाय थादो। बुहुद मोनाखाबाय जोङो थांनायानो। Lapar. Mama zagun. सोरबायाथ' सानगोनदां जोंखौ फुजा नायहैदों होननानै, नाथाय जोङो फुजा नायहैयाखैमोन, जों गुबुनावसो थांनायमोन। स' बेयावनो फैनाय समावहा जोङो मोनाबोबाय, बेनिखायनो आङो फुजायावहा माबायदि मानसि बेखौ आङो दिन्थिलांनोसै होननानै आङो भिडिअ बनायबाय। खिन्थु रौता टाउनावहाय बिदिनो फुजाया जादों, खिन्थु एसे मानसिया खममोन। जोङो एसे सिगां जाबायना, आरो एसे 8टासोआवमोनब्ला गोबां मानसि नुगौमोनदां। जोङो 6टासोआवनो फैदोंमोन आरो। मा जागोन सा लोंनो? बेयाव लोंदो, आं थांग्रोनोसै। फुजायाव
जाबावना बालिसिया मा खालामनाय बालिसियावलाय बल नायहैनाय बल ए हाबाय टेन टेन औ औ टेन गुलबा गुलथाम स' जोङो बेयाव दसे थाथ'नांबाय मानो होनब्ला ट्रेन फैदोंमोन बेयावनो गेटआ फांनानै होबायना बेनिखायनो जोङो ट्रेनखौ एसे नेनो गोनां जाबाय आरो स' गेदेरफ्रा नायबाय थादो भिडिअखौ